Hai लोगोफोर आं दायो नै बाक्सा डिस्ट्रिक्टआव फैदों खैना लांनो नायलांबाय था लोगोफोर नै दायो दरा गोदानखौ बरायना लाबोगासिनो दङ। गरम जायाना मालाय जों थांफिननोसै अनलायलायदो जोंहा पन्डिता दरा गोदान आरो खैना गोदानखौ हाबा होगासिनो दङ। दायो खैनाया दरानो मालाखौ गानहोबाय आरो दरा गोदानाव खैना गोदाननो बिबार मालाखौ गानहोबाय। बेनिफ्राय आसान सोगोन। ओरैहाय बैराथिफोरा गय खावगासिनो दङ।